गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ 23थि कारगिल देरहासार सान फालिदों। कारगिल विजय दिवस एबा कारगिल देरहासार सान 1999 मायथाइनि 22 जुलाइ एबा मैयानि सानावनो भारतआ पाकिस्तानखौ कारगिल दावहायाव फेजेनदोंमोन। बै समनिफ्रायनो 22 जुलाइखौ कारगिल देरहासार सान महरै भारत हादरनाङै फालिबोदों। भारतआ कारगिल देरहासार जानाया दिनै आबुं 23 बोसोर जाबाय। मख'नो गोनांदि पाकिस्ताननि हेंथायै बिमा हादरखौ रैखा खालामनो थाखाय दावहायाव बारसोमना भारत हादरनि गोबांसा बिर जवानफ्रा मुंख्लं जादोंमोन। 2 दानसो सोलिनाय कारगिल दावहानि अपारेशननि मुंखौ भारतारि आर्मिया अपारेशन विजय मुं दोनदोंमोन। मैया कारगिल देरहासार सानजों लोब्बा लानानै भारत हादरनि गोदानै सायख'जानाय हादरगिरि द्रौपदी मुर्मु, गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा टुइटारनि गेजेरजों हामबाय हरदों। ढेकियाजुलिनि फट'फारियाव नाइट सुपार जाब्रबथाय, 7 सुबुङा जखम जायो। मख'जाथावदि जरहाटनिफ्राय थुबुरजों थांनाय S01E C5442 नम्बरनि रड किं मुंनि नाइट सुपार गारिया थाल गोमानानै ढेकियाजुलिनि फट'फारियाव 15 नं राजा लामाजों नांजाबना थानाय गोथौ हाखराव हाबसनहैयो। बे नाइट सुपार जाब्रबथायाव 30 सुबुंनिबो बारा पेसेन्जारफ्रा जिउ खहानिफ्राय बारग'यो। गाज्रि जोखोम जायो 7 सुबुङा। जोखोम जानाय सुबुंनि गेजेराव सिमनार महिला 40 बोसोर, सन्तेश्वर राय 45 बोसोर, सबिता राय 30 बोसोर, आनवार हुसैन 32 बोसोर, नन्दलाल दुबे 52 बोसोर, राम प्रसाद सरकार 32 बोसोर, रेजुल इस्लाम 24 बोसोर, नूर आमिर 4 बोसोर आरो जेसमिना खातुन 9 बोसोर। दासिम जोखोम जानाय सुबुंफोरखौ तेजपुर देहा फाहामथाय जौमा फरायसालियाव देहा फाहामथाय होगासिनो दङ। जाब्रबथाय जानायनि उनाव खारखोमायो बास ड्राइभार आरो हेन्डमेना। सेबाया मोननै एप खुलिबाय, फरायसाफ्रा अनलाइन फरायनो हागोन। सेबाया मैया मोननै जर'खा एप खुलिदों। फरायसाफोरनि थाखाय बे मोननै एपखौ सेबाया खुलिदों। बे एपनि गेजेरजों फरायसाफ्रा अनलाइन फरायनो हागोन। सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ मैया सेबाया फोसावनाय मोननै एपखौ बेखेवबाय। बे हाबाफारियाव सोलोंथाइ मन्थ्रिजों लोगोसे रायजोनि सोलोंथाइ बिफाननि बोसोनगिरि डक्टर ननि गपाल महन्त आरो सोलोंथाइ बिफाननि गोजौ थाखोनि अफिसारफ्रा बाहागो लायो। रिपर्ट बायदिब्ला सेबाया फोसावनाय बे मोननै एपनि गेजेराव मोनसे एपनि गेजेरजों फरायसाफ्रा अनलाइन स्पोकेन इंलिश कर्स फरायनायनि खाबुखौ मोनगोन आरो गुबुन मोनसे एपआव आनजादनि रिजाल्ट आरो थांनाय 2016 मायथाइनिफ्राय मेट्रिक आरो आसाम हाइ माद्रासानि लेगेसि डाटाखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेनेजमेन्टनि थाखाय थाबैनो मोनसे पर्टेल खुलिगोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया फोसावदों। चिरां जिल्लानि सिडली रेभिनिउ बेंखनि सिङाव थानाय मजाबारि गामिनि ट्राइबेल बेरेन ब्लक हायाव दखल खालामनानै आयेन बेरेखायै थाग्राफोरखौ होखारनांगौनि थाखाय मजाबारि गामिनि दैदेनगिरिफोर आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ बिटिआरनि लेन्ड रेभिनिउ बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनो फिन गोसोखां बिलाइ गथायदों। बिथांमोना बुंथिनाय बायदिब्ला बै गामियाव गुबुन हारिनि सुबुंफ्रा आयेन बेरेखा हाबनानै दङ। बेनिखायनो बैसोरखौ थाबैनो होखारनांगौनि थाखाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय गोख्रों दाबि खालामदों। ढेकियाजुलियाव बाइक सिखाव हमदों, ढेकियाजुलि पुलिसआ खानो हायो सासे दुथां बाइक सिखावखौ। पुलिसआ सुलु लानानै ढेकियाजुलिनि बाथासिफोरनिफ्राय बोखांनो हायो बेसेन गोसा गंसेनि बाइक आरो गंनै स्कुटिखौ। बाइक सिखावनि सन्देहआव ढेकियाजुलि पुलिसआ खानो हायो लुकास नार्जारि मुंनि लाइमोनखौ। खाजनाय लाइमोना बारग' एनडिपि केडारजों लोब्बा थानायनि सन्देह खालामदों ढेकियाजुलि पुलिसआ। दुथांफोरा नंखाय नाम्बार प्लेट लगायदों बाइक आरो स्कुटियाव। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआर सरकारा गोरोन्थिखौ फोसाबफिनबाय। बिटिआर गभआ थांनाय 21 जुलाइ 2022 अक्ट'खालि जुनार फिसिग्रा बिफान एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेनारि डिपार्टमेन्टआव मोन 7 मासनि साख्रि थिसनथायनि फोसावथि होनायाव आसाम सरकारनि आयेन बायदियैसो रिजार्भेसनजों साख्रि थिसनथाय होनायनि बाथ्रा मख'दोंमोन। नाथाय दा बे गोरोन्थिखौ फोसाबनानै 6 शेड्युलनि आयेन बायदियै रिजार्भेसननि गेजेरजों साख्रि थिसनथाय होफिनसिगोन होनना गांसे फोसावथिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो मिथिहोयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।